आबादारि बेन्जामिन दानि बागान बेयो गय बागान हालौ मैलौ गय बागान दं सयथिबो गिरबाराव बबाव दोनो बबाव मायो फैसाफोरखौ सयथिबो 7 लाख 8 लाख बोसोराव गयावनो फैयो मा जागोनलै बेजों आयौ एसां थार लानो नागिरदों थार खोन्थाखाबाय आं गयनि फैसाजों देनां बोरैबा अबावबा थांलाबायबा बेरायफानो मोनलाबायबानो जाबायलै आदा लाफागोन ना लाफाया हा औ लाफानांगोनलै लाफानांगोन बे सेस बिनि गोजा गयानो 15 बिगा दं जाहैबाय गय बागानानो फिथाइ हानग्रायानो फिथाइ हानग्रा गोजानो 15 बिगा आरो फिसा फिसौ गायबावदोंसो नै नोंथांमोननाय गोदान गायनाया 4 बिगा 4 बिगाजों 15 बिगाजों 19 बिगा थैदो 19 बिगा गयनि देनां फैसा नुनांगौबा जों मिरगिसो जाखांगोन बायदि मोनलायलांबाय आं What? Bro, what are you talking about, man? ओरैबायदि माने गय बागान दं नाय एड्रेस हो एड्रेस जायो एड्रेसा बुं मा जायगा जोंनिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फैयोब्ला गरामर होननाय गरामरनि जास्ट अपोजिट दलं बारनानै फैनांगौ आरो बेयाव खोलाहा बस्तिनि नाम मा गामि माजुलि बस्ति माजुलि बस्ति नाय गया सबसे हाइस्ट रिच पार्सन बेन्जामिन रिच पार्सन गयनि फैसा न'आबो लुखोगासिनो र' दसे थाना खोन्थागोन आं नायलांबाय था नोंथांमोना न'खौबो लुखोलागासिनो हाथों इसोरनि अननायाव आरो ग्रोम ग्रोम जानो हाबावथों बेल' नङा जोंबो जानांगोन र' नायलांबाय था नै गयानो ओरैबायदि दं सिमाया बै बेरा नुनाया बिनिफ्राय लानानै बै हाग्रा गुदु नुहुरनायसिम हैद नुहुरा केमेरायाव नुहुरा साहा बागानबो दंमोन नै साहा बागानखौ गोसो गैला गया मोनखासै नालाय गोगोमनो मा नांबावगौ हाजोआबो बारा गोजान जाया दा अखा दोमैबाय माने दा सान्दुं गोसाथारना नुहुरा सान्दुं गोसानि दारै गेजेराव माने सोखाबाय माने उनाव जाहाथे बेफोर बायोब्लानो बे थायखानाय आरो एडभान्स जाखाबाय बै मैदेर नेग्रालै मालाबा गयबारि नेग्रा सिजोनाव नङाबा खावफैलाबायनो हागौना सिखाव थायोलै ओरैबायदि गय बागान थायगासिनो नै बिनिफ्राय ओरै नुयो आरो हाबजेननायनिफ्राय बे बागान गिदिरथार गिदिंख'लायनो हानो नागिरा बेबायदि बागान थानानै आरो माथो नांगौ इसोरनि अननायाव आरो ग्रोम ग्रोम थायथों फिथाइफ्रा थायनांगौ न'खौ देखायगोन आं न'आथ' बोराय नङा लुगासिनोसो नालाय नैबेबो बारिया बेबोमोन बिस्रा बेखौबो गायदों बेबो जाहैबाय बै न'सिम आरो नै र' बै जाबाय अमा पिग फार्म बै जाबाय पिग फार्म बेन्जामिन सारनि पिग फार्म बे दङ अमा खैथा दं बिमा माबा फिसाया आयु फिसाफ्रा 20थासो दंनो ओमफ्राय बिमा माब्रै फिसाया 20था नाय नोंथांमोना नै न' उसुं गुदियावनो थायहां खालमासि थायगोन बियो देग्लाय बार गारबाय खालमासि थायसिगोन बे जाबाय न'आ लुखोगासिनो नै लुखोगासिनो मालाय प्रजेक्टआनो गिदिरथारलै मालाय बिसिना प्रजेक्ट प्लान पलिसिफ्रानो बिराद मोजां बिसिना हाथों देनां दुइथालायाव गाखोनो हरसेसो
उन्दुनो बबेनिफ्रायबा आन्दायलाबायना फैबा उन्दुनो मोनथों आसा खालामनाय थाबाय माइ लामदों।